गोथार बेलासे समाव आफा इसोरखौनो बाख्नायनो सिबिनो जोङो मोननो हादों। आङो गोजोननाय मोनदों, रंजानाय मोनदों नोंथांमोननि सिगाङाव फैनानै नोंथांमोनजों बे मेहेरगोनां प्रग्रामाव बाहागो लानो मोनबाय। जोङो गोबाव समनिफ्रायनो बे प्रग्रामनि थाखाय गोथार आफा इसोरनियाव आरज खालामबोबाय थादों। जोङो गोबावनिफ्रायनो जोंनि मण्डली, जोंनि नखरनि बिमा बिफा, जोंनि नखरनि बिदा फंबाय, बिनानाव बिब' आरो आंनि जायफ्रा आंजों लोगोसे कानेक्ट दङ, जायफ्रा आंजों लोगोसे आरज खालामफायो, बिथांमोनजों दिनैनि बे मेहेरगोनां प्रग्रामनि सोमोन्दै आङो बुंथिबाय थादों आरो बिथांमोनाबो बे मेहेरगोनां प्रग्रामनि थाखाय आरज खालामबाय थादों। बेबायदिनो जोङो गोथार आफा इसोरनि अननायजों दिनैनि बे सानखौ मोननो हाबाय। बे सेन्ट पल चार्च नतुन सिराजुलिनि गासैबो आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो लोगोसे बे सेन्ट पल चार्च नतुन सिराजुलि प्राइमारि युथनि गासै दैदेनगिरि नोंथांमोन, सफैनो हानाय ख्रिस्टखौ अनग्रा, ख्रिस्टखौ फोथायग्रा, ख्रिस्टनियाव थांनानै थाग्रा आंनि आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन, जोंजों लोगोसे बाहागो लाफैनाय उन्दै उन्दै गथ'फोर बिथांमोन, आङो गासैखौबो बासायग्रा जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय जिसुसाय। आरो फैबाय थानाय गोदान बोसोर, फैबाय थानाय गिदिर सान ख्रिस्टमासनि नामाव नोंथांमोन साफ्रोमनोबो एडभान्स हेपि निउ इयार आरो एडभान्स मेरि ख्रिस्टमास। इसोरा बांनाय जाथोंसै, इसोरा सिबि जाथोंसै बे मोजां समनि थाखाय। दानो जोङो मोनसे थाखोआव फैबाय, बेनो जाबाय इसोरनि बाथ्राखौ खोनासंनाय, इसोरनि बाथ्राखौ गोसोआव लानाय, इसोरनि बाथ्राखौ जोङो सावरायनाय आरो इसोरनि बाथ्राजों जोङो रायज्लायजानाय। जेब्ला जोङो इसोरनि बाथ्राखौ खोनासङो अब्ला इसोरनि बाथ्राया जोंजों रायज्लायो। बाइबेला बे बायसा मोनसे खोथा बुङो, इसोरनि बाथ्राया बोलो दङ जोंनि गोसोखौ सोलायहोनो हानाय। इसोरनि बाथ्राया बोलो दङ जोंनि साननाय हनाय, मावनाय दांनाय, गासै खामानि दामानिखौ सोलायहोनो हानाय। इसोरनि बाथ्राया बे बायसा बोलो दङ जोंनि केरेक्टार, जोंनि आखल आखु गासैखौबो सोलायहोनो हानाय। बे बाथ्राखौ दिनै जोङो सोलोंनो थाखाय बे समखौ मोनबाय आरो आं नोंथांमोन साफ्रोमखौबो इनभाइट खालामदों बासायग्रा जिसु ख्रिस्टनि मुङै बे बाथ्राखौ नाजावनो थाखाय, बे बाथ्राखौ गोसो होनानै गोसो गोरबोजों खोनासंनो थाखाय। मानोना जोङो मोनथिया माब्ला जोङो सैताननि बान्दोनाव गोग्लैगोन, जोङो मिथिया माब्ला जोंखौ खोमसिया खोबथेनानै लाखिगोन, जोङो मिथिया माब्ला जोंखौ सैताना गावनि आनजादाव खोख्लैगोन, जोङो जेब्लायबो मोनथिया। नाथाय जों ख्रिस्टखौ फोथायारिफोरा, जों ख्रिस्टखौ नाजावग्राफ्रा, जोङो ख्रिस्टनियाव आसाखौ लाखिग्राफ्रा, जोङो ख्रिस्टनि उन उन थाबायग्रा साफ्रोमबो इसोरनि बाथ्राजों जोङो दैदेनजायो। प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड। जोङो दिनै साफ्रोमबो इसोरनि बाथ्राजों दैदेनजायो। जाय इसोरनि बाथ्राजों दैदेनजाया बिनि जिउआव बोलो गैया। जाय इसोरनि बाथ्राजों दैदेनजाया बियो जेब्लायबो देरहासार जिबनखौ मोननो हाया। जाय इसोरनि बाथ्राजों दैदेनजाया बिनि जिबनाव जोङो नंगौ जिबनखौ जोङो नुनो हाया, मोजां जिबनखौ जोङो नुनो हाया, मोजां थासारिखौ जोङो नुनो हाया, मोजां आखल आखुखौ जोङो नुनो हाया। नाथाय जायानो इसोरनि बाथ्राजों दैदेनजायो बिनि जिबनाव सोलायनाय, बिनि जिबनाव मोजां आखल आखु, बिनि जिबनाव रोंगौथि, बिनि जिबनाव इसोरनि बोरखौ दिनै जोङो
नुनो मोनो बेनिखायनो इसोरनि बाथ्राया जोंनो सानफ्रोमबो बोलो होयो बेयाव गथायसे जाबोनाय साफ्रोम ख्रिस्ट'खौ फोथायारि साफ्रोम ख्रिस्ट'खौ नाजावग्रा साफ्रोम ख्रिस्ट'नि थाखाय गावनि जिउखौ गथायग्रा आंनि फंबाय बिनानाव आंनि आइ आफामोन आङो नोंथांमोनजों बे इसोरनि बाथ्रा जाय बाथ्राया जोंनो बोलो होयो जाय बाथ्राया जोंखौ दैदेनो जाय बाथ्राया जोंनो गियान आरो बोलो होयो जाय बाथ्राया जोंनो अधिकार होयो बे बाथ्राखौ खोनासंनो थाखाय आङो नोंथांमोन साफ्रोमखौबो बासायग्रा जिसु ख्रिस्ट'नि मुङै बरायदों दा बे समाव दिनैनि बे युथ केम्पनि मोननै आयदाखौ जोङो सेलेक्सन खालामना लाबाय सेथियावनो जादों the unique identity in Christ the unique identity in Christ 1 Peter chapter 2 verse 9 आरो नैथियाव जोङो मोननो हागोन the hard work is a highway to success जोङो बे मोननै टपिकनि सायाव सावरायगोन दा जोङो सिगांग्रो जि फार्स्ट थिम दङ बिनि सायाव आङो सावरायनो थाखाय थाम थिम जाबाय बेनो जादोंमोन the unique identity in Christ जिसु ख्रिस्ट'नियाव बा ख्रिस्ट'नियाव जोंहा मोनसेल' सिनायथि दङ मोनसेल' सिनायथि दङ मोनसे रोखोमनि जोंहा सिनायथि दङ बिनि सायाव जोङो सावरायनि बिनि सिगां फै जोङो गोथां आफा इसोरनियाव आरज खालामग्रोनि बोलोग्रा सिथार ओनसोला आफा इसोर नोंखौ हामबाय होनदों नोंखौ बाख्नायदों नोंखौ सिबिदों बे मोजां समनि थाखाय फै दानि बे समाव नोंनि बाथ्राखौ दिनै जोङो सावरायनोसै नोंनि गोथार आत्मानि बोलोआ गोथार आत्मानि दैदेननाया जों साफ्रोमनि जिबनाव थाफैथों आरो बे बाथ्राया जोंखौ बोलो होथों जोंखौ सोलायथों जोंनो गोहोखौ होफैथों जेन' फोरबो आफा बे बाथ्रानि गेजेरजों जोङो दैदेनजाथों खोनासंग्रा आरो बुंग्रानि सायाव नोंनि गोथार आत्मानि बुजिनो हानाय बोलोखौ नोङो लाखिफ्लायदो हामबाय होनदों आफा जोंनि आरजखौ खोनासंनायनि थाखाय बासायग्रा ओनसोला जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन फार्स्ट पिटर सेथि पिटराव जोङो फरायब्ला मोननो हायो बेयाव गासै चैप्टार 5 जोङो मोननो हायो 5 चैप्टार दङ बेयाव आरो बे 5 चैप्टारावनो जोङो मोनबा इनभाइटेशन बा मोनबा लिंहरनायखौ जोङो मोननो हायो पिटरा लिंहरदों जायफ्रा ख्रिस्ट'नियाव दङ जायफ्रा मण्डलियाव दङ जायफ्रा ख्रिस्ट'नि लामाजों थांदों बोराय बा बुरै सेंग्रा बा सिख्ला बा सोरबा हाबा जानाय बा हाबा जायै गासैखौबो लानानै पिटरा लिंहरदों आरो बेयाव बेखौ बेबायसा बुंनाय जादों मोनबा कलिं मोनबा लिंहरनायखौ बे फार्स्ट पिटराव जोङो मोननो हायो बे कलिंफ्रा मा आं बेखौ एसे बुंथिग्रोनो सानबाय सेथियाव जेब्ला जोङो नायगोन पिटरा फार्स्ट कलिं जोंनो लागै लिंहरदों बेनो जाबाय मा चैप्टार 1 verse 16 चैप्टार 1 verse 16 आव बेयाव बेबायसा बुंदों be holy because I am holy for it is written be holy because I am holy for that you have called बिनि थाखायनो इसोरा नोंथांखौ लिंहरबाय बिनि थाखायनो इसोरा साफ्रोम ख्रिस्ट'नियाव थानाय बिसाफोरखौ लिंहरबाय बिनि थाखायनो साफ्रोम जायफ्रा ख्रिस्ट'नियाव गैया बिथांमोनखौ लिंहरबाय बे लिंहरनाया बेनो be holy because I am holy बेखौ पिटरा बुङाखै नाथाय आफा इसोरा गावगायनो बुंदों सोरगोनि बिफा इसोरा गावगायनो बुंदों जों साफ्रोमनिबो बासायगिरि जों साफ्रोमनिबो जिउ होग्रा बे आफा इसोरा बे बाथ्राखौ बुंदों बेयाव बेबायसा बुंदों नोंसोरो गोथार जा मानोना आङो गोथार इसोर जोंनि इसोरा गोथार इसोर जोंनि इसोरा बोलोग्रा इसोर जोंनि इसोरा महिमा मोनग्रा महिमा मोनजाथाव गोथार आफा इसोर बेनिखायनो जों
इसोरा लिंहरदों जायफोरा दिनै पापाव दङ बिसोरखौबो लिंहरदों आरो जायफोरा पापनिफ्राय उद्धारखौ मोननो हाबाय बिथांमोनखौबो लिंहरदों आरो बुंदों नोंसोरो गोथार जा मानोना आङो गोथार इसोर दिनै जों साफ्रोम कृष्णखौ मोननाय बिसाफोरखौ फोरबो इसोरा लिंहरदों मानो थाखाय बेनो जाबाय मा जों साफ्रोमबो गोथार जानो थाखाय जों साफ्रोमबो गोथार जीवन खुंनो थाखाय जों साफ्रोमबो मोजां जीवन खुंनो थाखाय जों साफ्रोमबो नंगौ लामाखौ लानानै नंगौ लामाजों थाबायनो थाखाय जों साफ्रोमबो दिनै फोरबोनियाव थानानै गोथार जानानै इसोरखौ बाख्नायनो इसोरखौ सिबिनो थाखाय इसोरा जों साफ्रोमखौ लिंहरदों नैथि लिंहरनायानो जाबाय नै बालाबनि 9 सिरियाव darkness to wonderful light darkness to wonderful light खोमसिनिफ्राय नंगुबै सोराङाव जोंखौ लिंहरदों सोमोनांथावना सोराङाव जोंखौ लिंहरदों खोमसिनिफ्राय जों साफ्रोमखौबो सोमोनांथावना सोराङाव इसोरा जोंखौ लिंहरबाय सानसे जोङो खोमसियावमोन सानसे जोङो पापनि लामाजों दङमोन सानसे जोङो नंखायनि लामाजों दङमोन नाथाय जों आफा इसोरा जों साफ्रोमखौबो खोमसिनिफ्राय सोराङाव लिंहरबाय थामथि लिंहरनाया बेनो जाबाय मा टु साफार इन डुइं गुड मोजां मावनो थाखाय जोङो गावखौ सैसोनो नांगोन मोजां मावनो थाखाय जोङो दिनै गावखौ सैसोनो नांगोन बेखौ दिनै जोङो मोननो हायो नै बालाबनि 21 सिरियाव चैप्टार 2 verse 21 बेयाव बुंदों टु साफार इन डुइं गुड मोजां मावनो थाखाय नोंसोरो सैसोनो नांगोन मोजां मावनायाव जोंहा सैसोनाय दङ मोजां मावनायाव जोंहा दिनै दुखु दङ मोजां मावनायाव दिनै जोंहा मेगन मोदै दङ नाथाय जेब्ला जोङो बे बेसादखौ मावबाय थागोन अब्ला जोंहा जोबनायाव जोबनो गैयै जीवन दङ मोजां बान्था दङ बेनिखायनो आफा इसोरा पितरनि गेजेरजों मण्डलिफोरखौ लिंहरदों मोजां मावनायाव नोंसोरा सैसोनाय दङ आरो बे सैसोनो थाखाय नोंसोरो जिंगा दासि बे दुखुनि थाखाय नोंसोरो दा जिंगा दासि बे मेगन मोदैनि थाखाय नोंसोरो दा जिंगासि आरो ब्रैथि लिंहरनाया बेनो 3 बालाबनि 9 सिरियाव बेनो जाबाय मा टु ब्लेस इउ नोंथांखौ बोर होनो थाखाय आफा इसोरा लिंहरदों नोंथांखौ बोर होनो थाखाय आफा इसोरा लिंहरदों अब्ला नायदो जोंनि आफा इसोरा जोंखौ मानो थाखाय लिंहरदों दिनै युथफोरखौ लिंहरदों दिनै महिलाफोरखौ लिंहरदों दिनै मण्डलिनि गागिफोरखौ लिंहरदों मण्डलिनि बिमा आरो बिफाफोरखौ लिंहरदों मानो थाखाय इसोरा बोर होनो थाखाय दिनै सोर इसोर दङ बे संसाराव जाया जोंखौ बोर होयो रावबो इसोर गैया नाथाय जोंनि आफा इसोर जाया सोरगोआव दङ बे आफा इसोरासो जोंखौ बोर होयो आरो बे बोरखौ मोननो थाखायनो आफा इसोरा नोंथांखौ आंखौ जों साफ्रोमखौबो दिनै गावनियाव लिंहरदों बाथि लिंहरनाया बेनो जाबाय मा 5 बालाबनि 10 सिरियाव टु हेव इटारनेल लाइफ to have eternal life जोबनो गैयै जिउ मोननो थाखाय praise the Lord जोबनो गैयै जिउ मोननो थाखाय आफा इसोरा नोंथांखौ आंखौ लिंहरदों बेसेबां मोजांनि खोथा बेसेबां रंजानायनि खोथा बेसेबां खुसिनि खोथा बेसेबां बाख्नाय जानायनि खोथा दिनै आफा इसोरा साफ्रोमखौबो लिंहरदों to have eternal life जोबनो गैयै जिउ मोननो थाखाय जोबनो गैयै जिउखौ आफा इसोरा जोंनो होनो थाखाय लिंहरदों आरो जोबनायाव बेखौनो बुंदों जायहा फोथायो बिसोरसो मोननो हागोन जायहा फोथायो बिसोरसो मोननो हागोन दिनै आफा इसोरा जोंखौ लिंहरबाय जुदि नोंथाङा फोथायदोंब्ला बे जोबनो गैयै जिउखौ नोंथाङा आफा इसोरनिफ्राय मोननो हागोन जुदि नोंथाङा फोथायाखैब्ला बे जोबनो गैयै जिउखौ
नोंथाङा आफा इसोरनिफ्राय मोननो हानाय नङा बे मोनबा लिंहरनायनिफ्रायनो जोङो 2 बालाक 9 सिरिखौ जोङो फरायबाय बेयाव बेखौनो बुंदों नैथि लिंहरनाया darkness to wonderful light सोमोनांथावना सोराङाव खोमसिनिफ्राय आफा इसोरा जों साफ्रोमखौबो लिंहरबाय जोंनि आयदायानो जादों the unique identity in Christ जिसु ख्रिस्टनियाव जोंनि मोनसे रोखोमनि आइडेन्टिटि मोनसे रोखोमनि नुजाथिनाय जों साफ्रोमा दिनै दङ जिसु ख्रिस्टनियाव सासे स्कुलाव थांग्राया सासे कलेजाव थांग्राया बा सासे प्रफेशनेल खामानि अफिसाव मावग्राया बिथांमोनाबो मोनसे आइडेन्टिटि दङ सासे स्कुलाव थाङोब्ला बिथांमोना इउनिफर्म गाननो गोनां जायो आरो बे इउनिफर्म गाननायनि गेजेरजों जोङो सिनायनो हायो बिथां छात्रफोरा बा बिथां फरायसालिफोरा बिसोरो बे स्कुलाव थाङो मानोना बिसोरनि गाननायनि गेजेरजों जोङो मिथिनो हाबाय बिथांमोना बै स्कुलनि गथ'फोर जुदि बिथांमोना बे ड्रेसखौ गानाबा बिसोरो जोङो सिनायनो हानाय नङा बिथांमोना बै स्कुलनि गथ'फोर थिग बेबायसानो जोंहाबो मोनसे आइडेन्टिटि दङ आरो बे आइडेन्टिटिया मोनसे रोखोमनि गुबुन नङा आलादा नङा जुदा नङा जेब्ला जोङो थोदर जानायनि 4 बालाक 30 सिरिखौ फरायगोन बुक अफ एक्ट्स चैप्टर 4 verse 32 बेयाव बेबायसा मोननो हायो all the believers were one mind and one in heart गासै फोथायारिफ्रानो माइन्डआव मोनसेमोन जिउआव गोसोआव मोनसेमोन गोसो आरो साननायाव बिसोरो मोनसेमोन गासै फोथायारिफ्रा बेखौनो बुंनाय जायो मा इउनिक आइडेन्टिटि जोङो ख्रिस्टनियाव थाग्रा बिसाफोरा ख्रिस्टखौ नाजावग्रा बिसाफोरा ख्रिस्टखौ फोथायग्रा बिसाफोरा जों साफ्रोमा गुबुन महरब्लाबो जों साफ्रोमनि थासारिया गुबुनब्लाबो जोंनि गाननाय जोमनाया गुबुनब्लाबो जोंनि मावनाय दांनाया गुबुनब्लाबो जोंनि थानायफोरा गुबुनब्लाबो जोंनि जानाय हेबिटफोरा गुबुनब्लाबो जोंनि फरायनाय एजुकेशनफोरा गुबुनब्लाबो जोंनि रांखावरिनि स्टेटासफोरा गुबुनब्लाबो नाथाय जोङो ख्रिस्टनियाव मोनसे जोङो ख्रिस्टनियाव जिउआव मोनसे जोङो ख्रिस्टनियाव गोसोआव मोनसे जोंनि साननाया मोनसे ख्रिस्टनियाव जोंनि हास्थायनाया ख्रिस्टनियाव मोनसे बेनो जाबाय मा इउनिक आइडेन्टिटि बेनो जाबाय मा मोनसे रोखोमनि आइडेन्टिटि जोंहा दङ आरो बे आइडेन्टिटिखौ दिनै जोङो मोननो हायो बासायग्रा जिसु ख्रिस्टनियावल' जाय जिसुनियाव गैया बिसोरो बे इउनिक आइडेन्टिटि मोनसे गोसो मोनसे माइन्डखौ बिसोरो मोननो हाया बेनिखायनो बाइबेला बुंदों जाया गोसो गोरबोनिफ्राय नागिरो बिसोरो मोननो हायो जाया गोसो सिंनिफ्राय नागिरो बिसोरो मोननो हायो जों साफ्रोमबो दिनै ख्रिस्टखौ मोनग्राफ्रा गोसो सिंनिफ्राय फोरबोखौ नागिरनायनि थाखाय दिनै जोङो मोननो हाबाय जुदि जोङो नागिरामोनब्ला जोङो ख्रिस्टनियाव बेखौ मोननो हानाय नङामोन बेनिखायनो जों साफ्रोमाबो मोनसे इउनिक आइडेन्टिटि दङ आरो आं बेखौ बुंलांगोन जोंहा मा इउनिक आइडेन्टिटि दङ दायो जोंनि बे आइडेन्टिटिया गुबुनजों कम्पेरेबल खालामजाया गुबुनजों जोङो थुलुंगा खालामजाया जोङो गुबुनजों जोङो मिलायफाजाया जोंनि बे आइडेन्टिटिया गुबुना जेरैयै जायो जेरैयै लोङो जोङो बेबायसा नङा जोङो बेबायसा जोङो खालामनो हाया जोंनि जिबना गुबुनजों जेब्लायबो रुजुजाया जोंनि
मावनाय दांनाया गुबुनजों जेब्लायबो रुजुजाया जोंनि फरायनाय जोंनि थानाय जोंनि जानाय लोंनाया गुबुनजों जेब्लायबो रुजुजाया जोंनि गासैबो मावनाय दांनायफोरा गुबुनजों दिनै रुजुजाया जोंनि आखल आखु दिन्थिनाय बे संसाराव बियो गुबुनजों रुजुजाया जोंनि न'खरखौ बेंनाया गुबुनजों रुजुजाया मानोना जोङो गुबुन मानसिफोर ख्रिस्टनियाव आरो जोंहा गुबुन आइडेन्टिटि दङ जोंहा गुबुन दिन्थिनाय दङ गुबुन जोंहा आइकार्ड दङ आरो बेनो जाबाय जिसु ख्रिस्टनियाव जिसु ख्रिस्टनियावसो जोंहा बे आइडेन्टिटि कार्डआ दङ दायो जोंहा गुबुना जि दङ बियो जोंनियाव गैया आरो जोंनियाव जि दङ गुबुननियाव जोङो बेखौ मोननो हाया जोङो जेखौ फोथायो गुबुना बेखौ फोथायनो हाया जेरै जोङो जेखौ नाजावबाय गुबुना बेखौ नाजावनो हाया जेखौ जोङो मोनबाय बेखौ गुबुना मोननो हाया जेखौ जोङो बुजिबाय गुबुना बेखौ बुजिनो हाया जेखौ जोङो मोनदांबाय बेखौ गुबुना मोनदांनो हाया मानोना बिथांमोना दाबोनो खोमसियाव दङ बिथांमोना दाबोनो सोरांनि लामायाव गैया नाथाय ख्रिस्टनियाव थानाय गासै सुबुंफोरखौ बाथ्राया बुंदों नोंसोरखौ आफा इसोरा खोमसिनिफ्राय साबसिन हाबसिन सोराङाव लिंहरबाय दिनै नोंसोर साफ्रोमबो खोमसिनिफ्राय सोराङाव फैबाय जेब्ला जोङो खोमसिनिफ्राय सोराङाव फैबाय अब्ला जोंहा आइडेन्टिटिखौ जोङो मोननो हाबाय जोङो इउनिक आइडेन्टिटिखौ मोननो हाबाय बेयाव बेखौनो बुंनाय जादों नै बालाक 9 सिरियाव You are a chosen people नोंसोरो सायख'जानाय मानसिफोर नोंसोर सायख'जानाय फिसाफोर नोंसोर सायख'जानाय फिसाजोफोर बेयाव बुंदों आरो नोंसोरो रयेल प्रिस्टहुड राजमहलाव थाग्रा राजमहलनि फिसाफोर नोंसोरो जाबाय राजमहलनि नोंसोरो फिसाफोर जाबाय आरो बेयाव बुंदों नोंसोरो हलि नेशन नोंसोरो गोथार रायजो नोंसोरो गोथार रायजोफोर जाबाय आरो बुंदों a people belonging to God नोंसोरो इसोरनि फिसाफोर जाबाय नोंसोरो इसोरनि थाखाय जाबाय नोंसोरो इसोरनि थाखाय जाबाय बे जाबाय जोंनि आइडेन्टिटि बे संसाराव आरो बे आइडेन्टिटिखौ जोङो मोननो हादों जेब्ला जोङो ख्रिस्टखौ फोथायबाय जेब्ला जोङो ख्रिस्टखौ नाजावबाय जेब्ला जोङो गावखौ मोनथिनो हाबाय आंनियाव खोमसिया दङमोन नाथाय बे खोमसिखौ दिनै आङो नागारनानै सोराङाव आङो फैबाय बेनि ओंथिया जादों आङो ख्रिस्टनियाव फैबाय आङो जिसुनियाव फैबाय बेनिखायनो दिनै आङो साफा इसोरनि जिसु ख्रिस्टनि इसोरनि फिसाफोर दिनै जाबाय अब्ला जोङो मोनसे आइडेन्टिटिखौ नायनि बेनो जाबाय जेब्ला जोङो उन्दै जायो बे उन्दै समाव जोंखौ बेप्टिज्म होनाय जायो जेब्ला सासे मानसिया ख्रिस्टखौ मोनो अब्ला बे मानसिखौ बेप्टिज्म होनाय जायो बाप्तिस्मा खालामनाय जायो आरो बे बाप्तिस्मायाव जोङो मोनथाम जाथायखौ जोङो मोननो हायो बेनो जादों मा सेथियावनो जोङो फादार बिफा नैथियाव जाबाय सान बिसास्रा थामथियाव जाबाय द हली स्पिरिट गोथार आत्मा आरो बे गोथार आत्मा बिसास्रा बिफा बे साथामजोंसो मोनसेखाय साथामजोंसो सासे इसोरखाय आरो बे साथामनि नामावसो जोङो दिनै साफ्रोमबो बाप्तिस्मा मोनबाय दिनै रावबो बेयाव थानाय फिसाफोरा जिसुनि नामजोंल' बाप्तिस्मा मोनाखै गोथार आत्मानि नामजोंल' बाप्तिस्मा मोनाखै आरो आफा इसोरनि नामजोंल' बाप्तिस्मा मोनाखै नाथाय बेयाव बेसेबां थादों बेसेबां ख्रिस्टखौ मोनबाय बिथांमोन साफ्रोमाबो बिफा बिसा आरो गोथार आत्मानि मुङैसो बाप्तिस्मा मोनदों जोंहा जि दङ गुबुना दिनै बे गैया जोंनियाव जिखौ
जोङो मोनदांबाय जोङो नाजावबाय जेखौ जोङो दिनै नाजावबाय बेखौ दिनै गुबुना मोनदाङाखै गुबुना नाजावाखै आरो बिफा बिसा गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा मोनाखै आरो जोङो नैथि आइडेन्टिटिखौ इउनिक आइडेन्टिटिखौ जोङो नुनो मोनबावगोन जेब्ला बाप्तिस्मा होखांबाय अब्ला जोंनि बे खाफालाव जोंनि बे खर'आव क्रसनि सिन होनाय जायो बिफा बिसा गोथार जिउमानि मुङै आरो बे क्रसनि सिना जों साफ्रोमजों लोगोसे दङ दिनै जों साफ्रोमबो क्रसनि महरजों बुजानाय आरो जों साफ्रोमखौबो दिनै क्रसनि महरनि गेजेरजों इसोर आफाया गावनि बिसाजो दिनै खालामबाय आंनि फंबाय आंनि बिनानाव आंनि युथ लोगो नोंथांमोनखौबो आफा इसोरा क्रसनि सिम्बलजों बुनायनि गेजेरजों नोंथांमोनाबो इसोरनि बिसाजोफोर जाबाय बे जाबाय जोंनि इउनिक आइडेन्टिटि जेखौ जोङो संसारनि मोनफ्रोमबो खनायाव थां जेखौ जोङो संसारनि मोनफ्रोमबो गामियाव थां जेखौ दिनै जोङो संसारनि मोनफ्रोमबो टाउनफोराव थां जोङो मोननो हाया बे इउनिक आइडेन्टिटिखौ नाथाय जेब्ला नोंथाङा ख्रिस्ट'खौ नाजावबाय जेब्ला नोंथाङा ख्रिस्ट'नियाव फैबाय अब्ला नोंथाङा बे इउनिक आइडेन्टिटिखौ मोननो हाबाय प्रेज द लर्ड जोंनि इसोरा समान दिनै फुर्ब इसोरा समान गासैनि थाखायबो समान दिनै जोङो साफ्रोमबो बुंनो हाया आंनि इसोरा देरसिन बा नोंनि इसोरा देरसिन जोङो बुंनो हाया नाथाय जों साफ्रोमनि इसोराबो सासेल' जों साफ्रोमनि इसोराबो समान इसोर बियो आरो जोंनि गल जोंनि जिथु थांखि बे थांखियाबो मोनसेल' बेनो जादों मा जिसु ख्रिस्ट'जों सोरगोआव थांनाय आरो जोंनि बासायग्रायाबो सासेल' बेनो जाबाय मा ख्रिस्ट' जिसु बेनिखायनो बाथ्रायाव बुंदों जोङो गावजों गाव डिफारेन्ट नंबावलिया जोङो दिनै गावजों गाव जोङो गुबुनफोर नंबावलिया जानो हागौ जोंनि थानाय जोंनि जानाय जोंनि लोंनाय जोंनि गाननाय जोमनाय जोंनि फाइनान्सियेल स्ट्राक्चार्सफोरा जोंनि मावनाय दांनाय जोंनि फरायनायफोरा गुबुन गुबुन जानो हागौ नाथाय जोङो ख्रिस्ट'नियाव मोनसे जाबाय मानोना जोंनि थांखि जोंनि बासायग्रा आरो जोंनि फोरबोआ सासेयानो आरो जोङो बिफा बिसा गोथार जिउमानि मुङै बाप्तिस्मा मोनबाय आरो जोंनि खर'आव क्रसनि सिम्बलखौ बुनानै आफा इसोरा गावनि बिसाजो जोंखौ खालामनानै लाबाय बेनिखायनो गुबुना बुङो जोंखौ जेब्ला जोङो लामाथिं थाङो अब्ला गुबुना जोंखौ बुङो बिथांमोना ख्रिस्ट'नि बा बिथांमोना ख्रिस्ट'खौ नाजावग्रा बा बिथांमोना ख्रिस्टियान होननानै जोंखौ फोरमान खालामो मानो थाखाय दिनै खालामो मानोना जोङो ख्रिस्ट'नि जाबाय जोङो ख्रिस्ट'नियाव थाबाय दायो आफा इसोरा जोंनि जिबनाव गेदेर खामानि मावबाय जिसु ख्रिस्ट'नि जुनै जाया जोंनि माइन्डनि गोजौआवमोन जोंनि माइन्डजों जोङो सानख'नो हायामोन जोंनि माइन्डजों जोङो बुजिख'नो हायामोन जोंनि माइन्डजों जोङो सानब्लाबो जोङो मोनदांस'नो हायामोन जोङो बुजिस'नो हायामोन बेबायदि खामानिखौ दिनै आफा इसोरा जिसु ख्रिस्ट'नियाव जोंखौ जोंनि जिबनाव गेदेर खामानिखौ मावबाय जायाव जोङो दिनै वर्दी नङामोन जोङो समायथारामोन जोङो बे खामानिखौ मावजानो थाखाय जोङो समायथाव नङामोन बे खामानियाव जोङो लोब्बा लानो थाखाय जोङो समायथाव नङामोन बे खामानिजों जोङो दैदेनजानो थाखाय जोङो समायथाव नङामोन मानोना जोंनि साननायफोरा गाज्रिमोन जोंनि मावनाय दांनायफोरा गाज्रिमोन जोंनि आखल आखुफ्रा दिनै गाज्रिमोन जोंनि थाबायनाय हनायफ्रा दिनै गाज्रिमोन जोंनि गासिबो हास्थायनायफ्रा गाज्रिमोन जोंनि लोगो लाज्लायनायफ्रा दिनै गाज्रिमोन जोङो मोजांखौ जोङो मावनो थाखाय जोङो सानामोन जोङो गाज्रिखौल' जोङो मावनो थाखाय सानोमोन नाथाय बेनि गासै उल्थायै आफा इसोरा जोंनि जिबनाव जिसु ख्रिस्ट
इसोरनि जुनै गासै गेदेर खामानिखौ मावबाय मानोना आफा इसोरानो जाबाय faithful आफा इसोरा जाबाय फोथायजाथावग्रा इसोर बियो फोथायजाथावग्रा इसोर जोङो गासैखौबो फोथायनो हायाब्लाबो जोङो आफा इसोरखौ फोथायनो हायो मानोना आफा इसोरा जाबाय समायखौ पुरा खालामग्रा इसोर बियो He is promise keeper God बियो समाय लानायखौ जाफुंहोनो हाग्रा इसोर बियो जोंहा दिनै मानसि माहारि जानानै जोङो बे संसाराव थांना थानानै जे संसाराव जोङो संसार जानायाव जोङो गोबां जोङो समायफोर लायो जेब्ला जोङो आफा इसोरनियाव समाय लायो आङो सासे इयुथ जानानै आङो सासे सेंग्रा जानानै आङो सासे सिख्ला जानानै आङो समाय लायो दिनैनिफ्राय आङो पाप मावलिया दिनैनिफ्राय आङो गाज्रिखौ मावलिया दिनैनिफ्राय आङो गाज्रिखौ आङो सोबलिया दिनैनिफ्राय आङो गाज्रिखौ जालिया दिनैनिफ्राय आङो गाज्रियाव थांलिया दिनैनिफ्राय आङो बिमा बिफाखौ आङो रायलिया दिनैनिफ्राय आङो बिमा बिफाखौ बुलिया नाथाय आङो दिनैनिफ्राय नोंनि जाबाय दिनैनिफ्राय आङो मोजांखौ मावनोसै दिनैनिफ्राय आङो दिनै नोंफोरखौ जिसुखौ लानानै बे संसाराव आंनि जिबनखौ गथायनोसै जोङो बेबायसा समाय लायो फोरबो आफा इसोरनियाव सानसे थांबाय साननै थांबाय सानथाम थांबाय माहासे थांबाय बोसोरसे थांबाय बै समाय लानाया दिनै बहा थांखो बै समाय लानाया दिनै बहा पुरा जाखो बै समाय लानाया दिनै बहा जाफुंसार जाखो जोङो जोबनाया नुनो मोनबाय जेरै आङो सिगाङावमोन दाबोनो आङो बिदिनो दङ दिनै आङो सिगाङाव जेरै जायोमोन लोङोमोन जेरै आङो बुङोमोन जेरै आङो आखल आखु दिन्थियोमोन जेरै आङो गाज्रिखौ सानोमोन जेरै आङो गाज्रिखौ मावोमोन बेबायसानो आङो दाबोनो मावदों अब्ला जोंनि समाय लानाया बहाथो जोङो फैबाय जाबाय नाथाय आङो बुंदों आफा इसोरनि समाय लानाया जोंनि सायाव अराय सम थायो जुदि आफा इसोरा नोंथांखौ बोर होगोन होननानै बुंदोंब्ला आफा इसोरा नोंथांखौ बोर होगोन मानोना बियो जाबाय प्रमिस किपार गड बियो समायखौ जाफुंहोग्रा इसोर बियो अब्ला इसोर आफाया जों साफ्रोमखौबो अननानै मोनसे समाय लादों आङो आंनि सासेल' फिसाज्ला जिसु ख्रिस्टखौ मानसि माहारिनि बासायजानायनि थाखाय मानसि माहारिनि पापनि निमाहानि थाखाय मानसि माहारिनि जिबननि थाखाय आङो हरगोन आरो बे समाय लानायखौ दिनै आफा इसोरा जिसु ख्रिस्टनियाव पुरा खालामबाय दिनै जोङो मोनदांनो हाबाय जोङो नुनो हाबाय जोङो फोथायनो हाबाय जोङो दिनै खोनानो मोनबाय जिसु ख्रिस्टआनो बिफा इसोरनि सासेल' फिसाज्ला आरो बे समाय लानायखौ आफा इसोरा दिनै जाफुंहोबाय बेनिखायनो दिनै जोङो फेल जाब्लाबो दिनै जोंनि जिउआ फेल जाब्लाबो जोंनि जिउआ दिनै फैमाल जाब्लाबो दिनै जोंनि जिउआ जोंनि थासारिया फेल जाब्लाबो जोंनि सोलिनाय जोंनि मावनाय दांनाय जोंनि आखल आखु जोंनि फरायनाय गासैबो फेल जाब्लाबो इसोरनि समाय लानाया नोंथांनि जिबनाव अराय सम थाफायगोन बियो पुरा खालामथारगोन बियो फुलफिल खालामथारगोन जेरै बियो बुंदों बिदिनो बियो खालामगोन जेरै बियो नोंथांखौ समाय लादों बिदिनो बियो जाफुंहोथारगोन मानोना इसोरा awesome God बियो बोलोग्रा इसोर बियो महिमा आदर होग्रा इसोर बियो बेनिखायनो बे गोथां आफा इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो सोरग रायजोनिफ्राय इसोरनि मुङै जिसु ख्रिस्टनि मुङै आरो गोथां आत्मानि मुङै बोरखौ होफायथों नोंथांनि जिबनाव जि समाय लादों इसोरा बेखौ जाफुंहोथों दायो बाइबेला बुंबावबाय You are a chosen one आङो सायख'जानाय फिसा नोंथाङा सायख'जानाय फिसा दिनै गासैखौबो इसोरा सायख'नो हायोमोन इसोरा गासैखौबो सायख'नो हायो आरो बेखौ हास्थायदों इसोरा गासैखौबो सायख'नो थाखाय दिनै जोङो बे शनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय ढेकियाजुलि
타운नि 안가राव थानानै बे नतुन सिराजुलियाव जोङो फिसा मण्डली आरो बे फिसा मण्डलीनिफ्रायनो इसोरा नोंथांखौ आंखौ सायख'बाय नोंथांखौ आंखौ सायख'बाय जेब्ला जोङो फरायगोन बाइबेलखौ जिसु ख्रीष्टआ बहा जोनोम जानाय आरो जिसु ख्रीष्टनि खामानिया बहा जाजेनामोन आरो जिसु ख्रीष्टनि सेलाफोरा बहा थांनानै खामानिखौ मावजेनामोन जेब्ला जिसु ख्रीष्टनि सेलाफोरा गासिबो थैजोबबाय अब्ला ख्रिस्टियानिटिया बहा फार्स्ट स्प्रेड जाग्रोखो बहा डेभेलप जाग्रोखो बे गासै जारिमिनखौ नायोब्ला दिनै फैयै जोंनि बे नतुन सिराजुलियावबो सफैबाय अब्ला जोङो बेसेबां दिनै लाखि बेसेबां दिनै जोङो बोर होजाग्रा बिसाफोर बे दुइसिन बे गुबुन थासारि गुबुन धोरोमारि बा गुबुन मानसिफोरनि गेजेराव आफा इसोरा नोंथांखौ आरो आंखौ सायख'बाय मानो थाखाय सायख'खो दिनै मानो थाखाय नों इयुनखौ सायख'खो फंबाय आरो बिनानावखौ दिनै सायख'खो जाहोन दोङो इसोरा गेदेर जाहोन दोङो बेनिखायनो आं बुंदों इसोरा प्रमिस किपार गड इसोरा जे प्रमिस खालामो बेखौ बियो हमथाना लाखियो आरो बियो जाफुंहोथारो जोंनि बिमा बिफानि मण्डलीनि बा जोंनि गागिफोरनि जोंनि फोरोंगिरिफोरनि समाय लानाया जानो हागौ जाफुङा नाथाय आफा इसोरनि समाय लानाया आंनि जिबनाव नोंथांनि जिबनाव जाफुंहोथारगोन आरो बे समाय लानायानो बेनो जाबाय मा नोंथांखौ इसोरा सायख'बाय गेदेर थांखिनि थाखाय गेदेर जाहोननि थाखाय बे नोंथांखौ आफा इसोरा बे नतुन सिराजुलियाव मोनसे नखराव जोनोम होबाय आंनि फंबाय आंनि बिनानाव मोनसे गेदेर थांखिनि थाखाय नोंथांखौ आफा इसोरा बे नतुन सिराजुलि मोनसे नखरनिफ्राय उन्दैनिफ्राय लानानै दिनैसिम क्लास 10 खालामबाय क्लास 12 खालामबाय BA फरायहोबाय MA फरायहोबाय सोरखौबा बिजनेसमेन खालामबाय सोरखौबा रोंगौथि गियानि गुनि खालामबाय बिनि गेदेर थांखि दङ इसोरा बेनिखायनो आङो बुंदों जोंनियाव जि दङ बियो गुबुननियाव गैया बे जोंनियावसो दङ मानोना आङो ख्रिस्टखौ नाजाबाय दिनै आङो ख्रिस्टनि जाबाय दिनै आङो ख्रिस्टखौ लानानै हान्थिग्रा जाबाय जिउ खुंग्रा जाबाय बे आंनियावसो दङ गुबुननियाव गैया अब्ला जोंनियाव गेदेर थांखि दङ नोंथांखौ सायख'नायनि थाखाय बेयाव बेखौनो बुंदों जोङो नै बालाबनि 9 सिरियाव फरायब्ला बेनो जादों that you may declare the praises of him who called you out of darkness into his wonderful light that you may praise or that you may declare the praise of him बिनि मुंखौ बाख्नायनाय बिनि मुंखौ बाख्नायनाय सोरनि मुंखौ जाया नोंथांखौ खोमसिनिफ्राय सोराङाव लिंहरबाय आमेन जोंनि थांखिया बे संसाराव गुबुन गुबुन जानो हागौ जोंनि सोलिनाय जोंनि आदर्श जोंनि मावनाय दांनाय लोगो लाज्लायनायफोरा गुबुन गुबुन जानो हागौ नाथाय इसोरनि थांखिया नोंथांनियाव आरो आंनियाव मोनसेल' बेनो जादों मा इसोरखौ बाख्नायनाय declare the praises of him बिनि मुंखौ जोङो दिनै बाख्नायनाय जोङो बिनि मुंखौ declare जोङो खालामनाय जोङो बुंथिनाय जोंनि खुगाजों जोंनि गोसोजों जोंनि मेगनजों जोंनि आखाइजों जोंनि मोदोमजों जोंनि गोहो बोलोजों बिनि मुंखौ जोङो डिक्लेयार खालामनाय बिनि मुंखौ जोङो प्रेज खालामनाय मानोना जोंनि आफा इसोरानो
खृष्टनियाव बेखौनो लाखिदों नोंथाङा खृष्टनियाव थानानै नोंथाङा आफा इसोरखौ बाख्नायनाय दिनै जोंनि इयुनफोरा बेसेबां खृष्टखौ बाख्नायो बेसेबां जोङो आफा इसोरखौ दिनै बाख्नायो बेसेबां जोङो लैहोर दिनै जोङो इसोरखौ बाख्नायनो थाखाय जोङो ओंखारबोयो बेसेबाङा दिनै जोङो लिंहरनानैब्लाबो खनबा खनब्रै 10 बार लिंहरनासो जोङो खृष्टखौ बाख्नायनो थाखाय आफा इसोरखौ बाख्नायनो थाखाय जोङो मानसिफोरखौ मोननो हायो अब्ला जोंनि जि बाख्नायनो थाखाय इसोरा जोंखौ लिंबाय जोंनि आइडेन्टिटिखौ लाखिनो थाखाय खृष्टनियाव बे खामानिखौ दिनै जोङो मावनो हायाखैबो दिनै जोङो मावफुंसारनो हायाखैबो एग्जाम्पल आङो होनि मोनसे प्रग्राम जानोब्ला बा संसारि प्रग्राम जानोब्ला सोरबा कमेडियान सोरबा सिंगार बा माबा मोनसे मुभि दिन्थिनो थाखायब्ला जोङो रावखौबो लिंनो गोनां गैया लिंनांगौ जादों जोङो लिंनो गोनां गैया जोङो लिंनो गोनां जाया गासैबो गारि हमबाय गासैबो बाइक हमबाय स्कुटि हमबाय साइकेल हमबाय थांबाय आरो बेयाव रंजाहैगोन बेयाव बिसोरो मोसाहैगोन बेयाव बिसोरो मिनिहैगोन नाथाय आंखौ नोंथांखौ खोमसिनिफ्राय जाया लिंहरबाय सोमोनांथावना सोराङाव बे इसोरखौ जोङो बाख्नायनो हायो नामा बे बेसा जोङो फैनानै जोङो बाख्नायनो हादों नामा जोङो दिनै मण्डलिखौ लिंहरनो गोनां जायो जोंनि इयुनफोरखौ दिनै जोङो लिंहरनो गोनां जायो दिनै जोङो जोंनि महिलाफोरखौ लिंहरनो गोनां जोङो जायो जोंहा मोनसे स्टेन्डार्ड जालांबाय लेटार मोनाबा दिनै आङो थाङा मेसेज मोनाबा दिनै आङो थाङा बिबान मोनाबा दिनै आङो ओंखारलाङा दिनै आंखौ माबा मोनसे प्रग्रामाव सोबासो आङो बे प्रग्रामाव एटेन्ड जागोन जोंहा बे बेसा मोनसे गावखौ स्टेन्डार्ड जोङो खालामनानै लायो नाथाय खृष्टखौ बाख्नायनायाव थारैनो नोंथांनो बेबायदि गोनांथि दंमारो नामा प्रग्रामनि खोथानि गोनांथि दङ नामा मा नाम होनायनि गोनांथि दङ नामा ना नोंथांखौ माबा मोनसे मोननायनि थाखायसो नोंथाङा इसोरखौ बाख्नायगोन बिनि गोनांथि दङ नामा गोनांथि गैया दिनै जोंहा गोनांथि गैया नाथाय दिनै आङो गावनो इसोरनियाव थानानै बा जिसु ख्रिस्टआव थानानै जुदि आङो गावखौ गथायदोंब्ला अट'मेटिकेलि नोंथांखौ बुंनो गोनां गैलिया नोंथांखौ लिंहरनो गोनां गैलिया जोंनि इयुनफोरखौ खावलायनो गोनां गैलिया नाथाय गासिबो लैहोर समखौ नायनानै इसोरखौ बाख्नायनो फैगोन इसोरखौ सिबिनो फैगोन मानोना नोंथांनि लाइफखौ प्रभु इसोरा जिसु ख्रिस्टनियाव खोमसिनिफ्राय सोराङाव लाबोबाय जुदि नोंथाङा दाबोनो खोमसियाव दङब्ला